Video. Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना माखासे गाज्रि मोननो हागौ बाट बेयावहाय गाज्रि मोननांगौ जेबो खोथा गैया आरोना जोङो माने बे खेलाखौहाय गेलेदों आरोना मा होनो बै गिलास खुबैनाया 30 थाखा 50 थाखा बेफोरनि आरोना रेटआ ओमफ्राय बेयावहायनो जों गेलेनायखौहाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन स' नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा आरोना फुजा हिसाबै लक्ष्मी फुजा हिसाबै जोङो एसे गेलेबाय ओमफ्रायहाय दायो जोङो फुजा नायफैनाया नोंथांमोना जुदि मैयानि भिडिअखौ नुदोंबा मिथिगोन जे जोङो जोंहानि न' खाथियावनो धोनस्रिघाट लक्ष्मी फुजायावहाय मेला जायोना जोंना बोसोरफ्रोमबो बिराद गिदिर बिराद मानसिफोर जायो ओमफ्राय बेयावहाय जोङो एसे गेलेनो फैदोंमोन आरोना बे गिलास खुबैनाय खेलाया बिराद ट्रेन्डिं ना आजिखालि फुजायाव बेबायदि गेलेनो थाखाय बिराद मोजां मोनो आरोना जोङो गेलेनायावहाय लस जाफेरा आरो गेलेबानो मोनखायो बेखायनो इन्ट्रेस्ट नाङो आरो लोगोसे एसे एनैबाबो बिस्राबो एसे एनै बिजनेसा मोजां जायो नालाय मालाबाफोर लस जाबा बिस्रा लाब जाहैसिगोन आरो स' बेखायनो गेलेबाय जोंबो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो लोगोसे नै आगैमोनखौबो लोगो मोनबाय आगैमोना आंखौ नुनानै सिनायबाय नालाय माथो होबाय आंनि साबस्क्राइबारफोर आंनि अनजाथाव आगैमोन थेंक इउ स' माच गिलास खुबैनो थाखाय लावदुमा पुरा रेडि जाना दङ आरोना आं गैथ'वामोन नालाय आंखौ नेबाय थाबाय ओमफ्राय आंहा बिथिं फट' उथिबाय थादोंमोन ना ओमफ्राय आंखौ नेबाय आरो ओमफ्राय नेनानै नै दायो गेलेनो नागिरबाय हागोन ना हायाथाय लास्ट इयारथ' बिराद खामायदोंमोन नोंथांमोना भिडिअखौ नुदोंबा मिथिदो जानो हागौ आरोना दाउबो हांसोबो जि बुरजा मोन्दोंमोन जोङो गुवाहाटियावसो बियो गुवाहाटिनि मोनसे मेलायावहा गैया लावदुमा हाथारासै ओंखायनो लेंजाबाय आंजों जायगायाबो मिलाया नालाय मालाबा ओमफ्राय नै बेबायदियावसो फैबाय बे खेलाखौ मा होनोथाय नोंथांमोना मिथियोबा कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय आं मिथिया नैबे सोरखि बिदि गिदिंनाया नै दायो लावदुमा बिराद सिन्था खालामगासिनो मबे नाम्बारखौ लानो होननानै ओमफ्राय दायो बेयो चुज खालामनानै बे खेलाखौ जुदि सोरबा मिथियाबा आं खिथानानै होनोसै आरोना
मिथिखायोबो जानांगौ बे सोरखि गिदिंनायावहा नाम्बार फैनायखौ जुदि बे चुज खालामनाय नाम्बारखौ मोनोबा होमबाना मोनसिगोन आरो हांसो नङाबा लोंग्राबो होलायलायदो बिसोरो नै दायो लावदुमा लाबाय 18, 19, 20, 21 आरोना 30 थाखा करि मोनसेयावहा 120 थाखानि स' हायना हाया नायनोसै फैदो Aku foto kimi slegasnya udah. Aku mau foto Angnya ada sampai lede baiklah. Hari dah udah hokan. Lucky Tekla. Lucky Tekla. Mama pun juga jangan Hangsw saya aku Bapak Hangsw mendengar Camar beda bubur camar baik ayo kalah kami dok juga yang murah kabun camar baik gede lagi lah boleh jangan deh
Bisa gila nama. Ayo, sudah bisa. Lah nang ngurus saja li. Deh. Oh nang cubi kan? Dek pujuk. Yo, saya sih ber, bangkai lubi apa kata ya le? Saya. Pasta. Itu ki guguni. আমার ঘুগনি খাবরে মোটর পনির नोंथांमोना मा जानो नागिरदों दा दे बुंदो नोंथांमोना मा जानो नागिरदों दा बुंदो दायो पास्ता जागोन आं पास्ता ओमफ्राय मा जागोन Kono tayo. Dang deh no, siapa macam mana? Iya. Dangar plastik asyik lagi dangar. nunga iya lagi dim anda kuita duta lagi duta খাবা কি খাইছে রে বুন্টি কি খাইছে ঘুগনি ও বুন্ডু তো কি খাইছে রো ঘুগনি ওই যে বুন্ডু তো খাইছে রেড কালার খাই পিনিস না Mangko. itu red color na pink color মই দেখিছে রেড কালার Boleh su. ওইটা সুলা টুপি কি লম্বা হইছে রে sudah lembau sini सासेया पास्ता जागासिनो दङ Sarita mande kono itu. सासेया कनि भाजानो घुगुनि जाखांनानै आरो अ सरि नों मा जादो फानजा Itu apa sih? Busung sani. Jeepnya tak. itu kan jago itu kamu jadi susu mau apa sana ya गोथावना मम'आ थावथारा गोथाव आं मसा खोथाखौसो गोथावबासो गोथाव होनगौमोन आं थावथारा Sumnya dong kisu kayak gini. मिनिनायाथ' गाबोननि आं इदि मिनिनो मोनाबाथाय गोसोआ दानि बुरिया जा गोसा मिनि दे आइलेसा ओइ नै गाइस रायबो प्लास्टिकनि या Tekla Orang muslim gelena mana? Ayah, itu. mwnby Foto bola Video. Mampai di mana lah. रायबो प्लास्टिकनि या Tekla
baru usia gelena mana thumbnail aku kan deh Mumbai musim foto bola video lo lah video main online lah aja maile alas bhai status naga hada jeli jeli Mwnby lại